खुसेंग्रा लुदों गाइसमोन दैयाव नै स्राब लगायनांगौ आराहाय ओइ आमि थुस अरे फाग्लाया गावदोंसो हा फागेंगे फैयासै बिना फैयासै बैना फैयाखै मोजां नायलाय बे नङालै बेना फैयासै माथो आजा इनाबो बेना फैयासै माथो आजाव मेरे दोस्त आजाव बारग'नो राहा गैखाया आरोना बाहेरायाव बार'नानै थाफैबाबो थैखायो नै स्राब लगायनांगौ स्राब दैयाव नै हरि मोनलायबाय नै हरि मोनलायबाय नै हमहरथ' जोलासो बाव मासे थाबावगोन नामा मोनहांबाय एसे ओइ मानै नै अबेनिफ्राय ओंखारबावखो मासेयालाय हमदो मानसि मोनसे नालाजों ओंखारदों माथाम गाहाम थायोना अबावनो बे नालाजों ओंखारदों मासे बेनासो नालाजों थांदों माथो गैया बेनालाय हारसिं फैनानै थाफैखायो खोमा ओमफ्राय गन थुयै गालांनांगौ ने आन्दायिनि लांदांबाथ' खनलाबायना मोनफैबाय ओइ देखो मालाय फैग्राफ्रा नै दसेनो फैखायो नै उइस माथो थांफिनलायबावो मोनबावलायबाय बेना फैथ'वाखै माथाम गाहाम थायोलै बोरैबाबा हाखि बुरजा जानांगौ फैबावगौ मोनबावलायबाय खेवनानै मोनबावलायबाय ओइ गुदुं मोनसेना फैगासिनो नै नुदों दा ओइ नै हनै बारनथानसै जुम होथाबखादों ओइलाय फैगासिनो दैयाव स्राब होनांगौ दे थाब फैयो दैयाव स्राब होबा ओइलाय फैगासिनो दा गुदुं मोखाङाव मोनफैबाय कामान थांफिनलायो माथो राव खोनाबा हा ओंखारनानै दंमोन बे मोनसेनालाय माथो फैया दासिमबो ओइना राव खोनानानै थांफिनबायलाय हनै नै बेखौ थुथेनांसिगोनसोदां आजाव ओइलाय हनै सिङाव थांबाय फैगासिनो गैला जाला बार'ना थाफैबाय हनै मोखाङाव थांफिननो हाला इयो गैला जाखाला बियो थांफिननो हाला खरा नै बाब्राबलायबावोसो साला माथाम जाजेनबाय खुसेंग्रा लुदों गाइसमोन दैयाव नै स्राब लगायनांगौ फैगोना फैयाखै नायहरनो र'
मा थांफिनबायसो बै नालाय फैबायमोन